अन्दागाफोर जोंनि जिउ आरो जोंनि थांनाय आरो बे फैनाय आरो दा आरो बै आरो बे समखौ लानानै दिनै आं नोंथांमोननो बिजिरनो थाखाय गोथार बाइबेलनि गेजेरजों आवगायलांनोसै आगोलनि जाबोनाय आरो जाखांनाय आरो दानि आरो बे सम आरो बे गासैबो जोंनि जिउखौ जों रुजुयोब्ला बेफोर गासैखौबो जोंनि जाना थांनाय आरो दा आरो बे सम बेफोरखौ लानानै जाय मानसिया बिजिरनो गावखौ रोङो बे सानसे गोथार जागोन जाय मानसिया बेबायदि गावखौ बिजिरनो रोङा जानानै थांनाय आरो दानि जाबोनाय एबा मा जागोन बेखौ लानानै जों माबायदि इसोरनि खाथियाव जिउ दानो नांगौ बेखौ लानानै जाय मानसिया गावखौ साननो गावखौ बिजिरनो रोंबाय बे सानसे समाव गोथार जागोन नाथाय बेखौबो साननो रोङा जानानै थांनायफोरखौबो आरो बे समखौबो आरो दाखौबो आरो फिउचारखौबो जाय मानसिया बिजिरनो रोङा एबा साननो रोङा बे मानसिया मालाबाबो इसोरनि नोजोराव समायथाव जायानो बेनिखायनो जों अन्दागाफोर साफ्रोमबो जों इसोरनि नोजोराव समायथाव फिसाफोर जानो थाखाय जोङो दिनै अफथिसगिरिनि जिनै बालामनि सेरिखौ जोङो नायनि जों बै जोहोलाव समनि बै जोहोलावजो समनि आरो दानि समनि आरो जोंनि जिउआव माबादि जोङो जिउ खुंदों बेनिखायनो बे दुखुनि दिना सफैनायनि सिगां माने जों साफ्रोमनि जिउआव दुखु आरो निदाना फैगासिनो दं आरो फैबाय आरो फैगासिनो दं आरो फैगोन बेनिखायनो बे दुखुनि दिना सफैनायनि सिगां नोङो जोहोलाव समाव गावनि सोरजिगिरिखौ गोसोखां आरो बे दिना सफैयोब्ला नोङो होनगोन बेफोराव आंहा जेबो गोजोननाय गैया बे बाथ्राजों जोंखौ बे बोसोना मा फोरमायदों जों अन्दागाफोर दिनै आङो गावखौनो बे जायगायाव इसोरनि बोसोरखौ होनो मोना जोबोद रंजानाय मोन्दों अन्दागाफोर दानि आं बेखौनो फोरमायनोसै दाउ बिमाया जेरै गावनि फिसाफोरखौ सिला आरो सिगुनजों रैखाथि होनो थाखाय जेरै दाउ बिमाफ्राबो दाउ जानानैब्लाबो बेबायदि गावनि फिसाफोरखौ अननायजों गांखं बजबनानै सिलाया फैयोब्ला सिगुना फैयोब्ला बे बजबनानै दाउसा फिसाफोरखौ बेसेबां रैखाथि खालामो बेबायदिनो इसोरा जोंखौ बेसेबां गेदेर अननायजों दिनैसिम बे गावखौ अनग्रा फोथायग्राफोरखौ बे गांखं बजबनानै अरायसम जोंखौ रैखाथि होगासिनो दं अन्दागाफोर दिनै बे नबिनायाबो जोंखौ इसोरनि गुरै गांखंजों बजबनानै गावनियाव रैखाथि मोननायखौ फोरमायदों दहाय नानिया आंनिसिम फैदों आं सानाखैमोन बे नानि फिसाया आंनि खाथियाव फैनानै काउन्सिलिं लाफैगोन बे मोनसे मिराकेल बादि जादों मानोना जेब्ला बे नानिया गलापि नानिया जेब्ला आंनि खाथियाव फैयो आं दाखालि बेखौ काउन्सिलिं लाखाबाय अब्लाबो दिनै बे फिसाया दिनै आंनि खाथियाव मानो फैगोन जानो बिनि जिउखौ बासायनो थाखाय बेखौ इसोरा गावनि फिसा अननायजों जेरै सिला आरो सिगुना बै दाउसाफोरखौ साबथिंना लांनो हायैबायदि दाउ बिमाया गावनि जिउखौ होनानैब्लाबो जेरै दाउसा फिसाफोरखौ गांखं सिङाव बोजबनानै बियो सिला आरो सिगुननिफ्राय रैखाथि खालामो बेबायदिनो इसोरा जों साफ्रोमखौबो सुथुरनिफ्राय सैताननिफ्राय पापनिफ्राय थैनायनिफ्राय गाज्रिनिफ्राय जाथायफोरनिफ्राय बायख'नो थाखाय जेब्लायबो गावखौ अनग्रा फोथायग्रा फिसाफोरखौ जेब्लाबो बे गांखं सिङाव बजबनानै लाबाय थायो बे गुथि सान नबिनायाबो दिनै बिफा इसोरा गावखौ अनग्रा फोथायग्राफोरखौ आरो बे न'खरखौ गावनि गुरै गांखंजों बजबनानै दिनैसिम लाबोगासिनो दं आरो जिउ जोबनायसिम अरायसम लाखिबाय थागोन बेखौनो फोरमायदों दा अन्दागाफोर बेनिखायनो दिनै आङो नैबे बोसोनखौ लानानै फोरमायनो सानदों अन्दागाफोर आरोबाव फोरमायबावनो सानदों सानसे समाव बे बोसोनखौ नोंथांमोना मालाबा खोनाबाय आरो रिटेफ्राव खोनाबाय थायो सोरबा सोङोब्ला फिन होनो हायो आरो सोरबा जों बिनि फिनखौ होनो गोब्राब जायो अन्दागाफोर जों सोङोब्ला इसोरनि रावा मा इसोरनि रावा मा होनब्ला बेनि सुंद' फिननायखौ जों गोब्राब मोनगोन आंनाव सोंब्लाबो आंबो गोब्राब मोनगोन जायफ्रा मिथिखानाय बिसोर गोरलै मोनगोन नाथाय इसोरनि रावा जादों अन्दागाफोर मा इसोरनि रावानो जादों आं बिनि फिननायखौ होनोसै अन्दागाफोर इसोरनि रावा जादों अननाय लाभ इसोरनि रावानो जादों अननाय आरो बेखौ इंराजियाव लाभ एबा जों बेखौ मिथिनो प्रेम इसोरा जुदि अनामोनब्ला इसोरा जुदि जोंखौ अनामोनब्ला जों दिनै अन्दागाफोर माने गिबियाव रावसोमोन गिबियाव बाथ्रासोमोन
आरो बे बाथ्रायानो इसोर जादों इसोरा बेनिखायनो अननायजोंनो दिनै बे इसोर आरो बे इसोरानो अननाय बेनिखायनो अनजागाफोर आं बेनिखायनो सानसे समाव बे फिसा काहानिखौ खोन्थादोंमोन दिनै एसे नोंथांमोननो खोन्थाबोनो लुबैदों सानसे समाव जेब्ला सासे उन्दै गथ'आ बिमानाव सोंदों आयै आं नोंनाव सोंनो लुबैदों बे गथ'आ जोबोर गियानि बे गथ'आ जोबोर अनजालु आरो जोबोर दद्र माहि बिमा आरो बिफानि बोसोनखौ जेब्लाबो लायो मालाबा बे अख्रा गथ' नङा जेब्लाबो उन्दैनिफ्रायनो बिमाजों बिफाजों भिडिअ खुलुमफायो गोथार सानाव देवबाराव जेब्लाबो बिमा बिफाजों गिर्जायाव इसोरखौ खुलुमनो थाङो हान्थु खरायबा खुरैफायो गुग्रुबा गुरुफायो आलासि फैब्ला बयजोंबो गोजोननाय लायो आरो बयजोंबो अनथाव बाथाव बे गथ'आ बे गासैबो आखुथायफ्रा सोरनिफ्राय अनसुलि बिमा अनसुला बिफानिफ्राय बेयो फैयो सोरनिबा न'खराव खायसे गथ'फ्रा आखाइबो हरा आलासि फैब्ला गिनानै खारो गोजोननाया मा बेखौ मिथिया मानोना बे न'खराव सोलोंथाइ गैया मानो फोरोंनायनि बिमा बिफानि आलासि फैब्ला माबोरै गोजोननाय लानांगौ सोरखौ खुलुमनांगौ बिनि फोरोंथाया बिमा बिफानिफ्राय फैयो मावरिया गथ' फिसौ दं एलबाननि आरो नै अरुननि फिसाफोर आं थाङोब्ला आंखौ बिबौ असे बायदि अननायजों गुग्रु खुलुमो गोजोननाय लायो अनथाव बाथाव गथ'फोर बे बबेनिफ्राय बै बिमा बिफानिफ्राय जाय अजिनि फिसाफोर अनथाव बाथाव जेरै खुलुमो बे बबेनिफ्राय बिमा बिफानिफ्राय मानोना अनदागाफोर बे गथ'आबो बेनि मुङा डमिनिकमोन आरो बे डमिनिकआ बिमा बिफानि बोसोनखौ लानानै जेब्लायबो बियो गुरै गोसोनि आरो मान होनाय गेदेरफोरखौ आदर खालामनाय बे उन्दैनिफ्राय सोलोंदों उन्दै बैसोआवनो जेब्लाबो गियाननि बोसोनखौ सोलोंनो गोसो जायोमोन बियो बेखायनो बिमानि खाथियाव अनथाव बाथाव उफ्ले बिमाया बे समाव खाथियाव माबा मोनसे खामानि मावनायाव बिमानि खाथियाव गुरैयै बुंहैदों बिमाया नाथाय दाद्रि होआखै खायसे बिमा है मा डिस्टार्ब मालाय खामानि मावनायाव बे अन्थाइ बिखा बिमाफ्रा बेखाथि नाथाय अनसुलि बिमाफ्रा बिदि बुङा दे फिसा नों मा सोंनो फैदों गुरै गोसो आयै आं नोंनाव मिथिनो लुबैयो इसोरनि रावा मा आय' फिसा मासि अन्थाव बाथाव बाथ्रा नों सोंखो इसोरनि रावा बुंना आयै आं बिनि फिननायखौ मोननो लुबैदों आय' फिसा सना आं बिनि फिननायखौ आं मा फिन होनो थां नोमफाया बै बारान्दायाव बाइबेल फरायगासिनो दं नोमफानाव सोंहैदो थां जागोन आयै थेंक इउ बिमाखौ हामबाय होनानै बै बिफानि खाथियाव थांबाय बिफानि खाथियाव आफा बेयो अननानै निमाहा हो आफानो बुंग्रोदों मानो बिनि फरायनायखौ डिस्टार्ब खालामाखै डाइरेक्ट थांना बाग्राहि इंराजि बुंदों अननानै निमाहा हो आफा आं नोंनि फरायनायखौ डिस्टार्ब खालामबाय नङा फिसा दे बुं फिसा आइया नोंनिसिम थिनहरदों बुं फिसा नों मा मिथिनो लुबैदों आफा इसोरनि रावा मा जाय फिसालानि अनथाव बाथाव रावाव बिफाया खाथियाव गोबानानै फै फिसा जिराय बे गावनि पेन्डल जिरायनानै अनथाव बाथाव फिसा 4 बोसोरनि गथ'ल' इसोरनि रावा मा होननानै सोंनायाव बियो फिनदों गारां फिसा इसोरनि रावा इसोर बेखौ फिनदों बियो नाथाय बिफानि बे फिननायाव बियो सेटिसफाइड जायाखै थार फिननायखौ मोनाखै अब्लाबो बिफानि बुंनाय बाथ्राखौ लानानै थेंक इउ आफा होननानै हामबाय होननानै बियो ओंखारनानै गावनि लोगोफोरजों गेलेनो थांदों बेबायदिनो सम आरो बोथोरा बारलांबाय डमिनिकआ लासै लासै जोहोलाव जाबोबाय आरो बेबायदिनो बिफा आरो बिमानि बोसोनफोरजों बे इसोरनि मेथाइ खनो गिर्जायाव थाङो स्कुलाव थाङो मोजां फोरोंगिरि बोसोनखौ लायो आरो बे डमिनिकआ लासै लासै देरबोबाय जेब्ला डमिनिकआ देरबोनायनि उनावहाय अनदागाफोर बे डमिनिकआ सानसे समाव बे गावनि थार सोंनायनि फिननायखौ बिमानिफ्राय नङा बिफानिफ्राय नङा गावनि न'आव सोरबा गियानि मानसि फैयोब्ला बेनावबो सोङो सोरबा फोरोंगिरिफोरनाव सोङो नाथाय रावनिफ्रायबो थार फिननायखौ बियो मोनाखैमोन असे फिननायखौ बियो हास्थायगासिनो दं अब्लाबो बिनि लुबैनाया मालाबाबो थाबथायाखै सानसे समाव जेब्ला बियो मोजाङै फरायै लिरै जेब्ला MA पास जायो गावनि लोगोफोरजों बे सानसे समाव बियो जेरुजालेमाव बियो बेरायनो थांदोंमोन जाय मोनब्रै हादोराव जर्डान फिलिस्टिन आरो बेनिफ्राय इजिप्ट
आरो इजराइल बे मोनब्रै हादोराव बे पिलग्रिमेज हिसाबै बेरायनो थांनायाव अब्ला बे नागिरै नागिरै गोबांथार गियानि मानसिफोरखौ लोगो हमदों फादार सिस्टार बिशपफोरखौ बाहायबो बे सोंनायखौ सोंदों इसोरनि रावा मा रावबो थार बिनि फिननायखौ होनो हायाखै गावसोरनि गोसोनि साननायजों गावसोरनि गियाननि मेलेमजों बेनि गथ'नि फिननायखौ होदों बे डमिनिकनो नाथाय अब्लाबो बिनि गोसोआव गोजोननाय मोनाखै जेब्ला बे जेरुजालेमाव मोनसे जायगायाव बे आर'ज खालामनायाव नाथाय अन्दागाफोर बिनि लोगोफोरजों बे आन्दायबाय अन्दागाफोर नोंथांमोना मालाबा जेरुजालेमाव थाङोब्ला गावनि लोगोफोरजों थांनायाव बे हाबोब्ला आरो बेजों ओंखारफिननो मोननाय नङा बेजों हाबोब्ला ओरै थांनांगोन नोंनि सेन्देलखौ दोननानै दादोन बेगखौ दोननानै दादोन नोंनि बेग नोंनि सेन्देलखौ गाननानैब्लाबो हाबनानैब्लाबो नों ओंखारफिननांगोन बेबायदि सेन्देल दोननायनि एबा बेजों ओंखारफिननायनि सम गैया आरो नों बेहाय नायगोमाबायब्ला जेरुजालेमफ्राव हाजार हाजार लाख लाख मानसि फैयो नों बे जायगायावनो थालांगोन आरो गुबुन हादोरजों आन्दायना थाबोनांगोन जेब्ला जों गासै 54मोन जेब्ला जोङो नाजारेथनि जेब्ला जसेफनि बानायनाय कारखानाया दाबो दं आरो बिनि बानायनाय सियार बिनि बानायनाय टेबोला दाबो दं जसेफ बानायनाय सियार टेबोला बिराद समायना आरो जाय जसेफ बानायनाय सियाराव मासे मावजिया जिरायबाय थायो आरो बियो सोरजोंबा गोजोननाय लायो आं बेजों फट' लाफादों जेब्ला बे जायगायाव जोङो बैनिफ्राय ओंखारखांजोबनायनि उनावहाय बैयाव फादारा सानजोबो साफा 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 सासे आन्दायबाय नामा सानै आन्दायबाय नामा आरो नागिरफिननो सम गैया गासिबो ग्रुप ग्रुप जानानै बे अब्लासो जों बेनिफ्राय बै जायगायाव थांफिनगोन नङाबा थालांगोन बे हारसिंब्लाबो आंहाथ' थालांसिसैमोन गैलामोन बे जायगायाव थाबैसिगौमोन आं मानो मोनसे गावखौ गल' नायगोमोबाय थादों गल' नायगोमोनाय जिसुखौ फबनाय हाखराव हाबनानै आङो बेखौ दांना बिहाबबाय थादों आंनो बेबायदि गोबां लिरनाय हरदोंमोन थांखिफोर बे लिरनायखौ लानानै आरो नैबे बेनिदिक्ट क्रसखौ लानानै आरो बे रजारिखौ लानानै आङो बिहाबबाय थानाय समाव आं एसे गोलावद्राय बिबायना ओरैनो माखासे बियो ब्लक थांबाय गैला दसे उनाव आंनि लोगोफ्रा माथो गैला आं बोरै हारसिं बिखा ख्लाब मोनबाय गैला ओरैनो आलफनसो गाबहरबाय थायो बाबा थाब फैदो होनना लिंहरबाय थायो ओजोंनि माबाजों वाइफाइजोंनो रायज्लायहरनो मोननांगौ गैला आंहा फिसाजोखौ बांसिन गोसोखाङो नालाय बिमाखौ बारा गोसोखाङा फिसाजोखौ बांसिन गोसोखाङो आंहा जेब्ला बे समाव हारसिं बिखा ख्लाब ख्लाब मोनबाय थाबाय आं दान्दिसे उनाव माबानानै फादारा नागिरफैफिनदों बाहाय काम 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 खै खै नांबाय होमबासो आं फादारजों थांफिनबाय नङाबा थालांबायमोन दा बेबायदिनो जेरुजालेमाव जेब्ला बियो बिनायाव डमिनिकआ थालांबाय आन्दायनो थालांबाय बे हारसिं जाबाय माने बिनि लोगोफ्रा गासै 12 जनमोन 11 जना बोथिंबो थांबाय गावसोरनि बै हटेलाव थाहैफिननोबो नोङो बबेजों थांफिननो गोजान हटेल 5 स्टार 3 स्टार हटेलाव थाहैनांगौ जेब्ला बे डमिनिकआ थालाङो अब्ला बेनिफ्राय थांनानै आरो मोनसे जायगायाव थांबावनांगौ अब्ला मोनाबिलि जाबोबाय मोनाबिलि जाबोनाय लोगो लोगो बियो अब्ला साना सोनाबफारसे हाबलांनाय लोगो लोगो दिनै आं बबे जायगायाव थाबावनो थानायनि जायगायावथ' दिनै आङो लोगोफोरजों गैलिया अब्ला बियो इसोरनाव गथायनानै मोनसे जायगायाव हाजो गोफाव जिरायना थाहैनो लुबैबाय दिनै हरसेखौ आं बाय थानोसै फनाबो गैया बै समावथ' फनबो गैखाया अब्ला बे हाजो गुफायाव जेब्ला बे थाहैनो नागिरो अब्ला बे गाबजेनो खोनादों अ फिसा नों फै डमिनिक नों ओजों फै फिसा हारे आं जे हाजो गुफायाव थानो नागिरदों बे जायगायावबो मानसि दंखायो होनबालाय आंसो थानो नागिरदोंमोन बे हाजो गुफायाव अब्ला बे समाव आंनि नामखौ माबोरै मिथिगोन ना जोंनि टिम मानसि जोंनि हान्जानि मानसि नामा नङाबा आंनि डमिनिकनि नामखौ बोरै मिथिगोन जेब्ला बे खाथियाव सहैयो बे जायगा जोंब्लावजोबनाय बे जायगा समायना रमायना बिबार गलाब बिबार आरो बे जायगायाव सोर दं बे जायगायाव आइ मारियाम दंमोन जसेफ दंमोन गोरलै गथ' जिसुआ उन्दुगासिनो दं गोरलै गथ' जिसुखौ लानानै आइ मारियामा फुथुगासिनो दं आइ मारियामा बेखौ गाबज्रिहरदों डमिनिक फै फिसा अब्लानो बे गावनि मेगन थाइनैजों नुबाय गाव जे जायगायाव हाजो गुफायाव उन्दुनो नागिरदोंमोन थाथ' नागिरदोंमोन बे जायगायाव सोर दङ आइ मारियाम जसेफ आरो जिसु अब्ला बिनि थार सोंनायनि फिननाय बेसेबांबा बोसोर उन्दैनिफ्राय सोङै फिननायखौ थार फिननायखौ सोर होखो दानिया आइ मारियामा बुंबाय इसोरनि रावा बेनो सोरखौ खोन्थाखो
गोरलै गथ' जिसुखौ खोन्थाबाय इसोरनि रावा जिसु इसोरनि रावा सोरनाव जिसुनाव इसोरनि रावा जादों अननाय इसोरनि रावा जादों माने जिसुनाव अननाय दं आरो जिसुआनो इसोर आरो बेनो इसोरनि रावानो जिसु आरो अननाय बेबादि जेब्ला आइ मारियानिफ्राय बे बाथ्राखौ बे दर्शनजों नुनाय लोगो लोगो हाजो गुफायाव आरो उनाव बे डमिनिकआ गुग्रुबबाय आंनि थार फिननायखौ दिनैसो आं मोनबाय आयै गोबां गियानि मानसिफोरनाव बिमा बिफानाव गिदिर पन्डितफोरनाव बिश्वफादारफोरनाव सोंबाय दिनैसिम इसोरनि रावा मा बिनि थार फिननायखौ आं मोनाखैमोन दिनै आं मोनबाय इसोरनि रावा जादों अननाय इसोरनि रावा जादों जिसु माने जिसुनाव अननाय दं जिसुनावनो गासैबो दं आरो बे जिसुनियावनो थार अननायनि रावा बेनाव दं इसोरनि रावा जादों लाभ आरो अननाय बेबायदिनि उनाव दान्दिसे उनाव डमिनिकआ सिमां मोगथां बायदि बाय उन्दुलांबाय रावबो गैया अखानायसि नायसि जेब्ला सिरि मोनबाय नाथाय बे जायगायाव रावबो गैया मानोना बे जायगायाव आइ मारियाम जसेफ जिसुखौ बियो दर्शन नुदों आरो बे जायगायाव गोजोनै उन्दुनानै अखानायै बैसोर बे जायगाथिं बेरायनो फैफिनबाव माने आइ मारियामानो लाबोफिननानै गावसोरनि 11 जन लोगोफोरखौ बे जायगायाव लाबोफिननानै लोगो मोनलायफिनबाय हालेलुया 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 अननायगाफोर बेनिखायनो दिनै जोङो मिथिनो मोनो इसोरनि रावा अननायखाय इसोरनि रावा जिसुनियाव थानायखाय जों दिनै अननायगाफोर इसोरजों लोगोसे दङ आरो नैबे जायगायाव गुथि साननि गेजेरजों नैबे जायगायाव जोङो जिसुखौ अननायनि थाखायसो जों बे नबिनाखौ लादों